खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 18 जुलाइ शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा जेखि आनजाद होआ मानो उथ्रिसारनो हागोन। समाजाव बयजोंबो सिनायजागोन। मोजां सान। वृष राशि। हरखाबै नोंथांनि देहायाव सानाय सुनाय जाखांनो हागौ। देहाखौ जोथोनै लाखिनो नाजानांगोन। मिथुन राशि। न'खरनि गोग्लैसोनानै थानाय खामानिफोरखौ मावफुंनानै लानो हागोन। गोसोखौ गोजोन मोनगोन। गोथार सान। कर्कट राशि। गोबावनिफ्रायनो नांथानानै थानाय जेंनाफोरा जोबस्रांलांगोन। मावनो लानाय खामानिफोरा जाफुंगोन। सिंह राशि। नोंथाङा जेखि हाबा मावा मानो जाफुंनाय नङा। असान्थिजोंनो साना बारलांगोन। कन्या राशि। गोसो सिंनि हास्थायखोमानाय मिजिङा फैमाल जागोन। दुखुजोंनो गोसोखौ लोरबां मोनगोन। तुला राशि। नोंथाङा समाजनि मोजां हाबा मावनानै बयनिबो बाख्नायनाय मोनगोन। ओनसोलाव मुं गोसारगोन। वृश्चिक राशि। गोनांथार खामानि मावनो लानायाव गावनि आंगोनि हेफाजाब मोनगोन। गोसोआव थुलुंगाखांनाय फैगोन। धनु राशि। नोंथाङा न'खरनि गाहाय बिबान रुजुननांगोन। खामानिफोराव नांथाबनानै थानांगोन। मुखुब सान। मकर राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांना नोंथाङा साजा मोननो गोसोआव गिनाय मोनगोन। उनदाहा खालामनांगोन। कुम्भ राशि। नोंथांनि जाफुंसारनाया बिनानावनि जिउआव खुसि लाबोगोन। न'खराव अनज्लायनाया बांगोन। मीन राशि। बेफार फालांगि खालामोब्ला खहा जागोन। रांखान्थि बिथिङाव लोरबां जालांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।